खरी आंनि सबाय खरी रंजालि बैसागु बोथोरा सफैनो साननैसोल' सम दंसै नंगौ बेखौनो लानानै बर' हारिमु सिबिग्रा सुबुंफोरा गावसोरनि नाजानायजों गोबां बायदि रोखोमनि बैसागुनि मुङाव बर' एलबाम दिहुननायखौ नुनो मोन्दों। मिरु बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशनआ दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हाजुवा केसि डिग्री कलेजाव सरासनस्रा जथुमा आरो आगु बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे नों आंनि बांला पार्टी मुंनि बर' एलबामखौ दिनै बेखेवबाय। बादारि फिल्म प्रडाक्शना नोंथांमोननो नों आंनि बांला पार्टी मिटा पार्टी आंनि साम'खारि आंनि सबायखारि मुंनि दोंसे बर' एलबाम लानानै फैदों। दिनै बे भिडिअखौ बेखेवना होयो BKWSC नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथाङा। फिल्म प्रडाक्शननि जि मोनसे मिउजिक भिडिअ दा बावैसो जों प्राइभेटाव पाब्लिक खालामनानै होबाय नोंथांमोना दा बेखौ सार्च खालामनानै नायनो हासिगोन आं दिहुनगिरि मानोना बिथांखौ साबायखर बावगोन आरो जाहाथे इयुनाव बिथाङा आरोबाव बेबादिनो जोंनि गासैबो थाखोनि सुबुंनि गोसोखौ बोनो हानाय बेबायदि मिउजिक भिडिअफोरखौ दिहुनबाय थानो हायो आं बिनि थाखाय आफानि बोसोन खाथियाव आरज गाबहरबाय आशीर्बाद बिहरबाय गोजोन्थों। बे भिडिअ गाहायै नुनो मोनगोन मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी फावखुंगुर सिद्धार्थ बर' फावखुंग्रि सानसुमै मुसाहारि आरो फेस्ला फावगिरि रिंखां बरगयारी बिथांमोनखौ। बे एलबामाव सुजुदों आरो बिथोन होदों बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंगुर एबा डिरेक्टर बिपुल मुसाहारि बिथाङा। प्रडाक्शननि बिगोमा बिपुल मुसाहारि बिथाङा रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय खावलायहरदों। आंनि साम'खारि आंनि सबाय खारि हाय हेल' बाय माय फुड जोंलाय नुजोबखाबाय आगै नों नांनाय नों आंनि बांला पार्टी आंनि मिटा पार्टी आंनि साम'खारि आंनि सबाय खारि मिनि खैरा बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ जायखौ नों आंनि बांला पार्टी बायदि टाइटेलनि गेजेरजों दिनै इउटुबावहाय रिलिज होनाय जाबाय। जोंनि BKWSC नि मानगोनां डेपुटि चिफ बिथां रमिय' पि नार्जारिया गावनि आखाइजों इउटुबाव बेखौ दिनै आगारनाय जाबाय। जियानो जादोला बिथां बिपुल मुसाहारि बिनि दिहुनगिरिनि मुङा बिथाङा आंखौ खावलायनाय लेखा साननैसो सिगाङावहाय बिथांजों जहाय थांनानै बे मिउजिक भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। दिनै बेयो आबुं महर मोनबाय। आं आसा खालामदों बे मिउजिक भिडिअखौ जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना अनसायनानै लागोन नायगोन आरो बेखौनो खावलायबावगोन दिहुनगिरि बिथां बिपुल मुसाहारि जाय बिथाङा गोजाम जोंनि सासे महरगिरि लोगोसे सासे प्रडिउसार उननि समाव जाहाथे बिथाङा गोबां बेबायदिनो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय गोबां सावथुन मिउजिक भिडिअ दिहुनलांबाय थानो हायो आं बेखौनो आसा खालामबाय। रायजोफोरखौ आं खावलायनो सानदों जे नैबे बैसागुखौ लोब्बा लानानै एक्सुवेलि गाना बैसागुद्राय नङा एसे कमेडि आरो टाइटेलखौ दोनदों आङो नों आंनि बांला पार्टी। बे रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों जे माने बैसागु बोथोराबो फैबाय बे हिसाबै बादारि फिल्म प्रडाक्शनाथ' बरनबाय थायो दिहुनबाय थायो आरो बिदिनो रायजोफोरखौ अनसायबाय थादों जाहाथे बे आगोलाव जेरै बड'लेण्ड डायरीखौ अनसायदोंमोन बेबायदि अनसायगोन होननानै आं रायजो राजाखौ खावलायो। आरो लोगोसे दिनै जोंहा सेन्ट्रेल बिसानि मोनसे स्पेसियेल कनभेनसन जादों आरो बडि फर्मेसन जादों बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे प्रग्रामावनो बे हाबाफारिजों लोगोसे आङो दिनै आंनि बे नों आंनि बांला पार्टी मिउजिक भिडिअखौ आं रिलिज खालामनाय जादों। बेवहायथ' एक्टरा जाहैबाय जोंना फैलाजे बरगयारी बयबोथ' मिथिखागौ फेमास कमेडियान एक्टर खिन्थु बेखौ एसे
स्टेन्डार्ड लेभेलनि कमेडि बानायनानै होदों आरो आं एबाराव। ओमफ्राय सिद्धार्थ बर' फेमास एक्टरखा बेबो, आरो बिनि उनाव एक्ट्रिस दङ जोंहा सानसुमै मुसाहारि, बिथांमोनखौ लानानै आं बे माबाखौ एलबामखौ बानायनाय जादों आरो। बादारि फिल्म प्रडाक्सन आंनिनो चेनेलखा, बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै नायबा नुगोन, आरो बयबो अननानै साबस्क्राइब खालाम जाहाथे जोंबो एसे आवगायलांबाय थानो हायो। रायजोफोरनिफ्राय मोजां अनसायनाय मोनोब्ला इयुनाव बानायबावगोन नामा? औ निश्चय आं बानायबावगोन। माने थांनाय बाराव बड'लेण्ड डायरियाव बिराद अनसायनाय मोनदों, ओमफ्राय आङो माने गोसोखौ माने दुंगानाय मोनदों आरोखि, थुलुंगानाय मोनदों जोबोदनो। बेनिखायनो आरोबाव फिन आंनि बे नों आंनि बांला पार्टी मोनसे कमेडि मेथाइखौ बानायबावनो स्कप मोननाय बायदि जादों आरोखि। सुंद' सावथुनबो दङ। सुंद' सावथुना बेजों लोगोसे बे गाना बावनो हाबगोन, ओमफ्राय मिउजिक भिडिअखौ जोङो बरनग्रोबाय। बे सुंद' सावथुननि मुङा जाहैबाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान। बियो मथा मथि माने एप्रिलनि लास्ट उइकफ्राव ओंखारगोन आरो दा एडिटिं सोलिगासिनो दं, बेखिनि आरो।